क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 40 बोसोरसालिया जथुमा आरो तितागुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमाया दिनैनिफ्राय तितागुरिनि इरागदाव रायजोआरि न'ब्लङाव जागायबाय। दिनैनि 8 डिसेम्बरनिफ्राय गाबोन 9 डिसेम्बरसिम साननैनि हाबाफारिजों माखासे आयदा हाबाफारिफोरखौ लानानै जागायबाय। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तितागुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमाया दिनै फुंबिलिनि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनि मुङाव बिबार आरो दाहा बावनाय, गाहाय हाबग्रा, गाहाय सावरायनाय न'ब्लां, जामुंसालि, थान्दै बादा बायदिफोरखौ बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे समाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां बे हाबाफारिनि आबुं बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों बानजाय आफादनि आफादगिरि सुनिल कुमार मुसाहारिया। 40 क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि बे जथुमनाया साननैनि हाबाफारि जागोन। मा हाबाफारि लागोन? बेवहाय मा हाबाफारिया जाहैबाय जोंहा माने तितागुरि प्राइमारि बर' साहित्य सभायाबो दंफायो। दा बे 8 थारिखआव दिनै जागोन बेनि माखासे बादायलायनाय थुनलाइ बादायलायनाया आरो गाबोनहाय बिदिनो डिस्ट्रिक्टनि दान्दै मेल बायदिसिना जथुमनाया जागोन गाबोन 9 थारिखआव। बे साननै हाबाफारि माने प्राइमारिबो थादेरबाय बेखायनो डिस्ट्रिक्टबो थादेरबाय साननै हाबाफारि लानाय जादों। जोबथा हाबाफारि साननै हाबाफारियाव मा थागोन? बे जोबथा हाबाफारियावथ' जोंहा तितागुरि प्राइमारि बर' साहित्य सभाया दिनै जाबाय। ओमफ्राय गाबोन माने डिस्ट्रिक्टनिया जागोन आरो बे थान्दै मेल जागोन। दा बेलासि 2टानिफ्राय बिसोर फैगोन 2 बाजिनिफ्राय आरो बे 2 बाजिनिफ्राय हराव बिसोर सावरायगोन बा ओमफ्राय जों अखानायै गेवलां मेल लादों आरो गेवलां मेलावथ' हांख्रायनाय बायदि जोंहा 1 नम्बर बर' साहित्य सभानि नेहाथारि नीलकान्त गयारि बे फैगोन आरोखि। बेनो आदि गुदि जोंना साहित्य सभा हिसाबै। जिहेतु दिनैनि फुंबिलिनि हाबाफारि जागायजेनदों, मा हाबाफारिखौ नोंथांमोना जागायजेनदों? बेबायदि फुंनि हाबाफारियाथ' सिगां जोङो प्राइमारि बर' साहित्य सभा बे थुनलाइ फेफ्लाखौ बिरहोबाय। बिनि उनाव मुंख्लङाव जों बिबार बावबाय रायजो राजानि मददै। आरो बिनि उनाव जों मेइन गेटखौ बेखेवबाय। बिनिफ्राय जों न'ब्लांखौ बेखेवबाय, जामुंसालि जों बेखेवबाय आरो ओमफ्राय थान्दै बादाखौ जों बेखेवबाय। बे आरोखि फुंनि हाबाफारि। रायजो राजाफोरखौ मा खालामदों हाबाफारियाव बाहागो लानो? रायजो राजाखौ हाबाफारियाव जोङो साहित्य सभा हिसाबै जोङो खावलायदों। जोङो प्राइमारियाबो स्टिक हरदों जे जोङो बे जोंनि बर' साहित्य सभाखौ जोङो बयबो आदि गुदि आफाद हिसाबै मदद होनांगौ। थाखाजों हायाब्लाबो गोसोजों हायाब्लाबो सोरबा थाखाजों बायदि राहाजों माने मदद होलायनांगौ। जोङो माने जोंखौ जाथिनि बे बर' रावखौ फोथांनानै लाखिनायाव बयबो मदद होनांगौ बेखौ जोङो बारंबार खावलायदों बुंदों जे जोंहा आरो मा दंबावो। आदि गुदि आफाद बेनिफ्रायनो गासिबो जाजोबलांदों। खिन्थु मानसिफ्रा बुजिनायाव खम बेस जानायाव बायदिसिना बारनायाव इन्टारेस्टआ खमायलांदों आरोखि। दा बे इन्टारेस्टखौ जोङो जाखांहोनांगौ बे आरोखि जोंनि थांखि। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।